नोंनि बाथ्रा बुंनायावनो नोंखौ मा इउपिपिएल नि बायदि मोनो, नोंनि बाथ्रा बुंनायावनो नोंखौ बिपिएफ नि बायदि मोनो, बायदिसिना बायदिसिना बायदिसिना। बे बाराव आं मोनसे मोनलायबाय मा जे नोंथांनि फलोवार्सआनो खिन्थायो नों मा लेभेलनि मानसि। स' सासे गेदेमानि कमेन्ट्स नुनो मोनदों बेबायदि। स' बे चेनेलाव मा रोखोमनि भिडिअ फैयो नोंथांमोना ओरैनो बुजिखायो। सोरबा बुंदों मा मात्र पलिटिक्स राजखान्थिल'। नोंथांमोना जुदि राजखान्थिनि अनगायै गुबुन रोखोमनि भिडिअ नायनो लुबैदोंबा बै मोनसे चेनेलाव थां, नलेज मिडिया एन्ड एनालाइसिस। बैहाय आं पलिटिक्सनि भिडिअ लाबोनायखौ फ्राय बन्द' खालामबाय आरो गोबावजोंबाबो जि मोनसे भिडिअ लाबोगोन बेयो मा जागोन, जोबोर मोजां कन्टेन्ट जागोन। नोंथांमोना पलिटिक्स होनबाय थानायखायनोथ' चेनेलखौनो एक्सट्रा पलिटिक्सनि आं बानायबाय मोनसे, दा अनलि रियेलिटि। बेवहाय नोंथांमोना राजखान्थिनिल' भिडिअ नुगोन, गुबुन भिडिअखौ जोबोर खम नुगोन। नाथाय बै मोनसे चेनेलाव आं राजखान्थिखौ 1%, बाखिखौ 99% खालामबाय। स' बै मोनसे चेनेलाव नोंथांमोना नायनो हायो जायफोरा गुबुन रोखोमनि भिडिअ नायनो मोजां मोनो, दावहानि एबा जायखिजाया हाथियारनि बेबायदि रोखोमनि भिडिअखौ बै मोनसे चेनेलाव आं लाबोसिगोन, पुराना चेनेलाव। स' पुराना चेनेलाव आं भिडिअ होथाराखै, नाथाय दिनै मोनसे होदों आङो। स' नोंथांमोना बेबायदि नुलांबाय थागोन। नाथाय समनि आंखाल, देहानि प्रब्लेमनि थाखायनो बैहाय आङो भिडिअखौ लाबोनो हायाखै। बाथ्राया बेनो। जायखिजाया दिनै बे मोनसे चेनेलाव नोंथांमोनजों सावरायनो फैलायबाय। नोंथांमोननि कमेन्ट्सआनो आंखौ खालामनो थिनो। स' नोंथांमोननि कमेन्ट्सआनो बेवहाय आंनि कन्टेन्ट जागासिनो थागोन। स' बे मोनसे चेनेलाव नोंथाङा जा कमेन्ट्स लिरो बेनो आंनि भिडिअनि कन्टेन्ट जानो हागौ। खारन बे पलिटिक्सजों रिलेटेड जायफोर नोंथांमोना कमेन्ट्स लिरो, नोंथांमोना टटेलि माने नोंथांमोननि डिएनएआव पलिटिक्सआ ओरैबायदि हाब्बाय, माने रोदा रोदा थै थै डिएनए निफ्राय लानानै सब माने जिनावबो हाबहैबावबाय नोंथांमोननि। जानो हागौ नोंथांमोननि डिएनएआव थानाय जि जिन, नोंथांमोना बयबो मिथिगौ जिबख्रियाव थायो माइटकन्ड्रिया आरो निउक्लियास थायो, राइबोसोम थायो, नोंथांमोना बयबो मिथिगौ। आरो जुदि लाइफां जिबख्रिबा प्लास्टिड नामनि मोनसे मुवा थायो। स' माइटकन्ड्रियायाव मा थायो, डिएनए थायो, माइटकन्ड्रियेल डिएनए नोंथांमोना बयबो मिथिगौ। आरो लोगोसे मा थायो, निउक्लियासआव मा थायो, डिएनए थायो। निउक्लियासनि सिङाव क्रोमोजोम थायो, क्रोमोजोमनि सिङाव मा थायो, डिएनए थायो। डिएनए नि पार्टसा मा थायो, जिन थायो। जायफोरा साइन्सआव फरायो नोंथांमोना मिथिगोन। आरो जानो हागौ जायफ्रा ओरैबायदि कमेन्ट्स लिरदों बिथांमोननि क्रोमोजोमनि सिङाव थानाय डिएनएआव थानाय जि जिन, बे जिनाव जानो हागौ पलिटिक्सनि मोनफा मोनफा जिना एड जाबाय खोमा, मिउटेट जाबाय खोमा, मिउटेसन, जायखौ साइन्सनि भाषायाव मिउटेसन जानाय होनना बुङो। गोदान गोदान जिन क्रियेट जाबाय जानो हागौ नोंथाङा बेनिखायनो बेबायदि कमेन्ट्स लिरदों। स' बिनिखायनो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ लानानै आं भिडिअखौ बानायदों। जेबो बांद्राय माने बे जि चेनेल, बे चेनेलनि जिफोर भिडिअ, बेवहाय आं जास्ट राजखान्थिजों रिलेटेड जायफोर मानसिया बायदि रोखोमनि माने उल्थां फाल्थां कमेन्ट्स लिरो बेफोरखौनो आं भिडिअ लाबोखायो बे चेनेलाव। बेनिखायनो सासे गेदेमाया लिरदों, नोंथांनि फलोवार्सआनो खिन्थायो नोंथांनि परिसयखौ, बेबायदि माबा मोनसे लिरदों आरो बिथाङा। स' आंनि फलोवार्सआ आंनि सोमोन्दै मा खिन्थायो, आंनि फलोवार्सआ आंनि सोमोन्दै मा खिन्थायो जे आंनि फलोवार्सआ जोबोर खम नालाय, माने पपुलारा बारा नङा आरो, बांद्राय पपुलार मानसि नङा, बेखौनो फोरमायो। स' आं बांद्राय पपुलार जानोबो गोसो गैया, नङा होमबा? बांद्राय पपुलार जानानै आं मा खालामगोन, ना कररपति जागोन, ना आरबपति जागोन, ना बिलियनार जागोन, ना ट्रिलियनार जागोन, ना मा जागोन, कुछ भी तो नहीं होगा ना। स' बेहाय जेबो दुखु मोननाय गैया आंनियाव। नोंथाङा जानो हागौ कम फलोवार्स नुनानै माने गाज्रि मानसि होनना बुंदों खोमा, जेबो बेसेन गैयै मानसि होनना बुंदों खोमा। अके, आं बेखौ गनायो। नोंथाङा जि सानो नोंथाङा बेनो, नोंथांनि साननाया नोंथाङानो थाबाय, आंनि साननाया आंनाव थाबाय। स' सासे मानसिखौ नोंथाङा फलोवार्सखौ नायनानै जाज खालामदोंबा बियो नोंथांनि कुवालिटिखौ फोरमायदों, नोंथाङा बेसेबां कुवालिटिनि मानसि। स' जियानो जाया मानो कुवालिटिखौ नोंथाङा बिजिरबाय थादो। आं बेहाय दुखु मोननायबो गैया, गाज्रि मोननायबो गैया। जायखिजाया माने ओरैबायदि मानसिफोरा कमेन्ट्स लिरो, बेखौसो बुंदों जे बिनि फलोवार्सखौ नायनानै मानसिखौ जाज खालामलायो। खनसे बहुद गोबाव सिगां सासे गेदेमाखौ आं लिरनाय नुदोंमोन, बिथाङा लिरदोंमोन मा, नोंथाङा ओरैबायदि बिनिखायनो नोंथांनि फलोवार्सआ बारियाखै, बाङाखै। माने आजिखालि जोंनि समाजाव जायफोरनि फलोवार्सआ बुरजा बे बिराद मोजां मानसि, माने बिराद पपुलार मानसि, बिराद मोजां मानसि। जायनि फलोवार्सआ खम बियो बांद्राय मोजां मानसि नङा, बेबायदिसो जाहैबाय आरो बाथ्राया। स' जायफोर बिथांमोना बुरजा फलोवार्स दं, बिदिब्ला बिथांमोना बहुत टिसमार्का। बिथांमोना ओरैबायदि मोजां खामानि मावदों बर' समाजाव, ओरैबायदि मोजां खामानि मावदों, माने बर' हारिया मोनसे समाव बिथांमोन बायदि बुरजा फलोवार्स थानाय मानसि थाबाय थायोबा एकदम सोरगोपुरियावसो मोनहैगोन खोमा, बेबायदिबो नांदों आरो। स' सहैबाथ' मोजाङानो जाबाय। जोंबो लासै फलोवार्सखौ
फलोवार्सखौ बारायनोथ' सोर लुबैया, बांनोसो लुबैया, सबबो लुबैया, आंबो लुबैयो। नाथाय फलोवार्सखौथ' बिना मोननाय मुवा नङा, मानसियासो फलोवार्स नङा होमबा? नोंथांमोनासो फलोवार्स। स' नोंथांमोना साबसक्राइब खालामबासो आंनि फलोवार्सआ बारायगोन। स' नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा फल' खालाम, साबसक्राइब खालाम, नङा होमबा? नोंथांमोना शेयार खालाम, लाइक खालाम, कमेन्ट्स खालाम। आरो बबेखानि नोंथांमोना कमेन्ट्स खालामदों, कमेन्ट्स खालामनायनि थाखाय धन्यबाद। खारन कमेन्ट्स खालामबा जों मोजां नाङो, मोजाङानो जा, गाज्रियानो जा, गोरोन्थियानो जा, मायबानो जा, गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै मोनो। आरो जायफोरनि कमेन्ट्सआ माने जाथारा, बेखौ आं बेबायदि भिडिअ लाबोगोन। माखासेनिखौथ' आं बुङाखै, माखासे बिथाङा बायदिसिना बुंदों, बेखौथ' आं लाबोआखै। नाथाय जायफोर कमेन्ट्सआव जेबो ओंथि गैया, बेस गैया, बेबायदि कमेन्ट्सखौसो आङो बुंदों। जेरै सासे मानसिया बुंनायखौ थांनाय भिडिअ बानायदों आरो बै भिडिअ ओरैबायदि भिउ जादों, माने 1 घन्टायावनो बहुत भिउ जादों। खारन बेयो मस्ला ना, मोनसे मस्ला बादि आरो बाथ्रा बुंनो हानायनि स्कप मोननायनि मोनसे मस्ला। खारन नोंखौ बाथ्रा बुंनाय स्टाइलाव इउपिपिएलनि बायदि मोनो होननाय लोगो लोगो एकदम चान्स मोनबाय। नों खागो, नों इउपिपिएलनिखा, नों आमुकनिखा, नों ओरैखा, चान्स मोनबाय। कोई बात नहीं, बोलते रहो। खिन्थु सासे मानसिखौ नोंथाङा जुदि फलोवार्सखौ नायना जाज खालामबा बांद्राय दिमाग गोनांनि खामानि जानाय नङाना बे। स' बेनिखायनो आं बुंगोन, फलोवार्सखौ नायनानै रावबो मानसिखौ जाज खालामनानै मुलाम्फा गैया। बबेखायनो आं बुङाखै मायबा होननानै, आं बुङाखै जेबो पपुलार मानसि नङा। आइ एम भेरि फिसा मानसि, आं जोबोद फिसा मानसि। बेनिखायनो नोंथांमोना जेबो साननो गोनां गैया। फलोवार्सआबो खम, फिसा मानसि, फिसा फलोवार्स। स' जायखिजाया नोंथांमोना फल' खालामनो ट्राय खालामबानो जाबाय। जायफोरा मोजां मोनो, जायफोरा गाज्रि मोनो, फल' खालामाबो खोथा गैया। आरो जायफोरा मोजां मोनो, लाइक खालामना हो, शेयार खालामना हो भिडिअखौ। थेवब्लाबो आं बुंगोन, जायफोरा माने बेबायदि सानदों, बे साननायखौ एसे हायोबा खमायनाया मोजां जागोन। स' बिदिब्ला फ्रेन्ड्स, बे भिडिअनि जि टपिक्समोन बेनोमोन। नोंथांमोना जुदि गुबुन माबाफोर सानदोंबा बेखौ आदारवाइस दाला। आंनिफ्राय मोनसे एडभाइसआ बेनो, जुदि जों बुहुमाव थांना थानो गोनां जायोबा फिसाखौबो नांगोन, गेदेरखौबो नांगोन, गासैखौबो नांगोन। सरकारनि टिमखौबो नांगोन, अपोजिसन टिमखौबो नांगोन। जाय हादराव अपोजिसन थायाना, बै हादराव एक ना एक तो बात सोलिगोन। आरो एक ना एक तो बात सोलियोबानोथ' मा जागोन, तानाशाहिनि जोनोम जायो लोगोफोर। बेनिखायनो अपोजिसनखौबो नांगोन। नोंथाङा जुदि गेदेरबा, जाय बिथाङा कमेन्ट्स लिरदों, थारैनो बिथाङा गेदेमा सुबुं। ओंखायनो जों बायदि फिसा सुबुंखौ नोंथांमोननो नांगोन। नङाबा नोंथांमोना बबे फिसा मानसिनि चेनेलाव फैनानै, बबे मानसिनि भिडिअ फैनानै नोंथाङा कमेन्ट्स लिरगोन? नोंथांनि कमेन्ट्सआ नोंथांनि गोरबोआवनो थाबाय थागोन। बेनिखायनो धन्यबाद नोंथाङा कमेन्ट्स लिरनायनि थाखाय। आंथ' धन्यबादसो होयो। थेंक इउ, बाय बाय। कन्टेन्ट्सआ माबायदि जादों नोंथांमोना फिन कमेन्ट्स लिरनो दाबाव। आरो गोबां बुंगोन, बेबायदि कन्टेन्ट्सफोरखौ मानो लाबोबाय थादों, दावहानि भिडिअ लाबो, माइबानि भिडिअ लाबो बुंबाय थादों। नोंथांमोना जुदि दावहानि हाथियारनि भिडिअ नायनो गोसोबा बै मोनसे चेनेल थां, नलेज मेडिया एन्ड एनालाइसिस। आरो बेवहाय नोंथांमोना जुदि पलिटिक्सनि भिडिअ नायनो गोसो, नोंथांमोना बेवहाय थाबानो जाबाय।